हाय फ्रेन्ड खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बिदिबा नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ आं मा मावो मा खालामो आंनि बिबारा मालाबा अखा दै बारा जानानै मालाबा सान्दुंजों दै रानजोबनानै रानहांजोब्बायसो दिनैहाय मैगं गायदोंमोन आरोना मैगं गायनायाव जांसि बैसां होनो थाखाय औवा दाननो नागिरदों आं मानोना जोंहा न'आव रावबो मानसि गैयाना बिनि थाखायनो आंनो मावनांगौ जायो आरोना दाननोसै नायनोसै औवा दंना गैया नागिरनोसै माथो खालामनो उपाय गैया दानबायानो बोलोबो बारा गैया जाहैबाय दानदों सिखायाबो बारा बौआ हौवा बायदिसो मावखायो आङो माथो खालामनो रावबो हौवा मानसि खामानि मावग्राबो गैयाना जोंहा ओंखायनो मावनोसै बिदिनो आरो आं खामानि माने मैगं गायनो दंफां बिफां बायदिसिना गायनो मोजां मोनखायो ओमफ्राय मैगं गायबाय जेला बैसां बायदिसिनाखौथ' नांखागौ नालाय ओंखायनो उपाय गैया नायनोसै दाननोसै लासैनो एसे मावलांबाय थानोसै बिदिनो दा आं औवाखौ दानखांबाय बैसां होहैनोसै आरो दा लांनोसै बानायनोसै हारसिंनो एसे जायोना जाया नायनोसै मैगं गायबाय जेला मावखानांसिगोन बिदिनो खामानि गैया नालाय आङो ओरैनोसो थाखायो बेखौनो मावनानै थानोसै आरो माथो खालामनो ना हारसिंबो ना आङो ओमफ्राय देखायजोबनोबो मोजाङै हाया औवाखौ दा आं दानखांजोब्बाय नालाय लांनोसै आरो मा खालामनो आबादारिसो जाबाय आंबो मैगं गायग्रा दैज्लां सफैलायबाय माइ गायनांसिगोनलाय एबारहाय जोंना दाख्लै बारजों दंफां बायदोंमोन ना दंफां गुदोंमोन बायदिसिना बिफां बायदिसिना बिराद बुरजा गुदोंमोन बेखौनो दाबो बोखारनो हाजोबाखै मानो होनबा जोंहा मानसि गैयाना रावबो बिदिखौ मावनो बेखायनो दाबो जेरै बायनानै दङ जेरै गुनानै दङ बिदिनो दंजोबो आरो बोखारनोबो हायाना रावबो गैया जाहैबाय आङो बे फिसा दालाइफोरखौ एसे एनै बोखारबाय ओमफ्राय गिदिरखौथ' बहा हानो हायाना ओंखायनो बिदिनो दं आरो दाबो नायनो हागोन नै भिडिअआवनो नुबाय जेला मिन्थिखासिगोन ना आं आरो सिगाङावबो भिडिअ बानायखादोंमोन ना जेरै बारहुंखानि भिडिअ बानायदोंमोन बेयाव नुखादोंमोन ओमफ्राय दा बेयावबो बिदिनो दं आरो नै नायनो हागोन माथो खालामनो रावबो गैयि जाबाय नालाय रावबो गैया माने जोंहा दा साथामल' दं आरोना ओमफ्राय हौवा मानसि बिदि खामानि मावग्रा गैया आरो दंफां बायनायफ्रानो बिदिनो दंजोबो नै माबा गय बिफां गुदोंना जानो जोंनाव बेफोर बिदिनो दङ आरो दालाइ फिसाखौल'सो दाननाय जादों बोखारनाय जादों बे जाबाय आंनि मैगं गायनाय बे मैगंखौ आं गायजोबदों आरोना बेयावनो गन दानदों आरो आं बेयाव होनो बैसां होनो बे खुमब्रा मैगं दं सबाय बिमा लेस्रा होनो ओमफ्राय बिदिनो बायदिसिना दं आरो बेनि थाखायनो आङो बैसां होनो औवा दानगासिनो आरो नायलांबाय थादो मा बानायो आङो बैसां होनो गनखौ माने आं बैयाव खुमब्रा ओमफ्राय बिदिनो बायदिसिना दं नालाय बिनि थाखाय आं बैसां होनो नागिरदों आरो खुमब्राफोराथ' मानो नालाय मानखोहांबायानो ओंखायनो होनानै होनोसै आरो मैगं बायनो गनायनि नङाबा मैगं बायनोबो फैसा गैयाना जोंहा ओंखायनो आङो मैगं जानो थाखाय बेबायदि खामानि मावदों आरो औवा दानलाबायनानै बैसां होलाबायदों आरो सोरबा नांगौबा लांफै आंखौ खामानि मावनो नोगोद हाखायो आङो औवाबो दाननो हाबावो
बिदिनो मावबाय था बे खालि नोगोद सान्दुं गोसामोन आरोना ओमफ्राय बारबो एसे बारदोंमोन सान्दुं गोसाबाबो गरमबाबो बार बारबा जेबो मोना आङो बेनो आरो आंनि मैगं गायनाया सबाय बिमा लेस्राबो होनोना सोरबा ओमफ्राय फिथाइ थायहांबायानो आरो फिसा फिसानो ओंखायनो आं गायनायखौ बिदि मोनजालायनाय मैगं मोनजालायनाय बिदि माबा जाबाथाय बिराद मोजां मोनखायो आरो आं गायनाया बिदि जादों होननानै जा मोजां मोनलायो आं खुसि जालायो बे खुमब्रा बेगावबो बैसां होनांगौ मानखो होनांगौ बेखौबो खुमब्रा फिथाइ जानो दाउजों खुमब्रा जा गोथाव जाखायोना गोसोखांबानो जानो लुगैयो नैबेयो खांख्रिखला ना मा होनो फिथाइ थायहांलायबाय नै ओमफ्राय बैसां होनायानो जायाखैना ओंखायनो आं होदों फिथाइ थायबाय नै फिथाइया दानिया नायनोसै आरो आङो जागोन ना जायाखै होनाया नायबाय आरो नांबावगौसो बांद्राय मोजां जाजोबाखैना मालाबा दानफिननोसै आङो बारा जाजोबाखै अबेबा लांदांसो जादोंना थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ